खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसेर बे समाव बीटीसी बिसायख'थिया बारा गोबाव सम गैला आरो बे समाव गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय जुजिनाय हाबाफारि बे हाबाफारिया सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों आरो बे समाव बीटीसी बिसायख'थियाव बीजेपी राजखान्थि हान्जाया हारसिंनो गेलेगोन होननानै आसाम रायजोनि प्रेसिडेन्ट बिथां दिलीप सयकिया बाथ्रा बुंखाबाय आरो बिथांनि जे बुंनाय बाथ्रा बे बाथ्राखौ लानानै बीटीसीनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिबाय थानायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बे समाव बिथां आसाम रायजोनि प्रेसिडेन्ट थामहिनबा आफादगिरि दिलीप सयकिया बे दिलीप सयकिया बुंथिदोंमोन जे बे समाव हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'नि जे बियाब बे बियाबाव बीजेपी राजखान्थि हान्जाया बे समाव बिजाथि होआ होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बे बुंनाय बाथ्राखौ लानानै बीटीसीनि बारग' चिफ बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा फिननाय होदों जे बिथाङा बुंथिदों जे मा जाहोनाव बीजेपी राजखान्थि हान्जाया जे हाग्रामा महिलारि थामहिनबा गावनि बियाब आरो प्रमद बर'नि जे बियाब बे बियाबाव बिथांमोना गावसोरनि जे बिजाथि बे बिजाथिखौ होआ होननानै बाथ्रा बुंदों बेनि सायाव जेबो मिन्थिया नाथाय बिथांमोना मा थासारिजों माबे अंकजों बिथांमोना बेफोरबायदि बाथ्रा बुंदों बे बाथ्रा बुंनायनि सायाव आङो जेबो मिन्थिया होननानै बाथ्रा बुंथिदों बीटीसीनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथां दिलीप सयकिया आरो बीजेपी राजखान्थि हान्जानि बिथां राजीव ब्रह्म बिथाङा बुंथिदोंमोन जे बे समाव हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'आ गेलेनाय जे बियाब बे बियाबाव बीजेपी राजखान्थि हान्जानिफ्राय बिजाथि होआ होननानै बिथांमोननि गेजेराव सावरायलायनाय दङ होनाय नाथाय बे बाथ्राखौ लानानै हाग्रामा महिलारिया फिननाय होदों जे बे समाव बिथांमोना माबे सानखान्थिजों बिथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों आं जेबो मिथिया बिथांमोननि जे बे बाथ्रा बुंनायनि आन्दोआव मा दङ आं बेखौ मिन्थिया होननानै बाथ्रा बुंथिदों बीटीसीनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे फैबाय थानाय बीटीसी बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो गासैनिख्रुइबो गोजौआव 25टा मासि मोननानै देरहासार जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा কিহৰ কাৰণে কৈছে মই বুজি নাপায় প্ৰমোদ বড়ো সমষ্টি আৰু মোৰ সমষ্টিত বিজেপিয়ে কেণ্ডিডেট নিদিয়ে বুলি এইবিলাক কি অংকত কৈছে মই নাজানো মই বুজি নাপাওঁ এইবিলাক তৰ্কত মই নাযাওঁ মুঠতে বিপিএম হিচাপে আমি সকলোৱে নিৰ্বাচন খেলিব এইটো আমি কমেও 25টা পাওঁ সেইটো কিহৰ কাৰণে কৈছে মই বুজি নাপায় প্ৰমোদ বড়ো সমষ্টি আৰু মোৰ সমষ্টিত বিজেপিয়ে কেণ্ডিডেট নিদিয়ে বুলি এইবিলাক কি অংকত কৈছে মই নাজানো মই বুজি নাপাওঁ এইবিলাক তৰ্কত মই নাযাওঁ মুঠতে বিপিএম হিচাপে আমি সকলোৱে নিৰ্বাচন খেলিব এইটো আমি কমেও 25টা পাওঁ मोनसे गोजोनथाव खौरां दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन